कार्बि आंलं जिल्ला बर' थुनलाइ आफादा जोंनि फरायसालिफोराव गथ'फोरनि अनजिमाया खमायलांनायनि सायाव गारजेनफोरखौ एसे बुजायनो थाखाय सांग्रांथि मेल लादों। दिनै बे सांग्रांथि मेलाव आंबो फैनानै एसे गोजोननाय मोनदों आरो आं बेखौनो बुंनो सानदों, बाक्सा जिल्लानि गेदेमा मनज स्वर्गियारिया बर' मिडियामाव फरायनानै जों बयबो मिथिसारनाय UPSC एग्जामाव पास जानानै दा Indian police services IPS officer जानानै दङ। गेदेमाया बर' मिडियामाव फरायनानैनो जोबोद नाजानानै बिथाङा जोबोद खस्थ' खालामनानै इन्जिनियार साख्रिखौ नागारनानै, रेलवेनि साख्रिखौ नागारनानै UPSC एग्जामखौ होनानै बिथाङा खेबसेयावनो पुलिस सार्भिसनि IPS officer जानो हादों। गेदेमाया दा आं खोनानाय बादिब्ला बोसोरथामसोनि सिगाङाव झारखन्डआव पस्टिङाव दङमोन। दा गेदेमाखौ जोङो बर' मिडियामनिफ्राय बेबायदि जे जाहैनो हादों, बेखौ जोबोद रोजा रोजा गेदेमानिसिम साबायखर जासिदों। आरो लोगोसे सासे आं अफिसारनि खोथा बुंबावनो नागिरदों, क'क्राझारनि गेदेमाया सरन नार्जारि। गेदेमाया बर' मिडियामाव फरायनानै मेट्रिकआव थार्ड डिभिजनसो पास जादोंमोन। गेदेमाया गावनि नारा नाथा नाजानायजों APSC एग्जामाव पास जानानै दिनै BDO जाहैनो हाबाय। APSC एग्जामाव पास जानानै गेदेमाया बर' मिडियामनिफ्रायनो पास जालांनाय गेदेमाखौ जोङो रोजा रोजा साबायखर बावनांगोन। आरो जों नाजामारोब्ला बर' मिडियामनिफ्रायबो जोबोद खस्थ' खालामनानै नाजामारोब्ला APSC हक, UPSC हक बा जिखुनु इण्डियानि बा आसामनि गोरासिन एग्जामफोरखौ जों साक्सेस जानो हायो। बेखौ जोङो माखासे बर'निफ्राय देरहासार जानाय गेदेमाफोरनिफ्राय जों बिनि फोरमानखौ मोननो हायो। आं दिनै एसेखिनिखौनो बुंना फोजोबबाय, गोजोन्थों। खुंबोनाय हिसाबै दिनै नैबे 2026 मायथाइयावबो जोंनि कार्बि आंलं जिल्लाया जोंनि गुदि फरायसालिनि सिङाव थानाय माखासे फरायसालिफोरखौ सांग्रांथि लाबोनो थाखाय दिनै जोंहा नैबे 23 आरो 24 साननैनि हाबाफारिखौ लानानै खालामनाय जादों। दिनै जोंहा सेथि हाबाफारि, दिनै जोंहा सेथि हाबाफारिया दिनै जोबनानै थांबाय। दा जोङो देग्लायबो बे फरायसालियाव थानाय माखासे जोंनि फरायसाफोरा बा फरायसुलिफोरा बिबाङा खमायलांगासिनो दं। बिनि थाखाय जों फरायसा फरायसुलिफोरनि गारजेन एबा बिमा बिफाफोरखौ सांग्रांथि लाबोनो थाखाय जों दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा दिनै जोंहा दिनै सानसेनि हाबाफारिया दिनै जोंहा जोबनानै थांबाय। दा गाबोननि हाबाफारि दंबावो। दा गाबोननि हाबाफारिया जाहाथे जों मोजां मोजां खुंलांबाय थांनो हायो, बेखौनो आं मिजिंथिनाय थाबाय।